खुलुमबाय बड'सा स्टुडिअ दं आं रिमा बसुमतारी। चिरां जिल्लानि सादावागुरि गामियाव हाग्रानि मैदेरनि उदखार, गामिनि गोबां सुबुंफोरनि न' बांफोरखौ थेर-बेथेर खालामनायजों लोगोसे आबादफोरखौबो खहा खालामलाङो। 129 BNCRPF क'क्राझारनि बानजायनायाव बिफां फुलि गायनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारिखौ सालाकाटि, फकिराग्राम, साम्पाबती, गसाइगाव, पाटगाव, श्रीरामपुराव थानाय कम्पानि क्वार्टारफोरावबो खुंनाय जायो। 73थि हादोर उदांस्रि साननि लोब्बाजों गासैबो फरायसालिफोरनि थाखाय सिला फाउन्डेशननि बानजायनायाव अनलाइन सावगारि आखिनाय बादायलायनाय हाबाफारि खुंनो लादों। माइ इन्डिया माइ प्राइड आयदाखौ लानानै बे सावगारि आखिनाय बादायलायनायखौ खुंनाय जादों। रायजो सरकारा मंगलबारखालि कभिडनि गोदान एसअपि फोसावगोन। फोसावजानो गोनां एसअपिनि गेजेरजों गासै 4 जिल्लाफोरा एसे रेहाय मोननो हागौ। मंगलबारखालि फोसावजानो गोनां गोदान एसअपिआ बुधबारखालि गोहोमाव गोग्लैगोन। तालिबाननि उदखारखौ होबथायाब्ला आफगानिस्तानाव थांनाय जौथाइफोरनिख्रुइ बांसिन सुबुंफोरनि जिउ खहा जागोन होननानै इउनाइटेड नेशन्सआ सांग्रांथि होदों। करिमगन्ज जिल्लानि सासे 17 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ 43 बोसोर बैसोनि लांसुनिया सुबुङा जिनाहारि खालामनायनि जाथाया सोमजिदों। भुगिनांनाय नखरा अजद दैखांनायनि उनाव पुलिसआ दायनिगिरिखौ खादों होननानै मिथिनो मोननाय जादों। कामरुप मेट्र' जिल्लायाव सासे 12 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ थांनाय रबिबारखालि 4 लांसुनियाफोरनि दोलोआ जिनाहारि खालामनाय जाथाया सोमजियो। जाथायनि दायनिगिरिफोरखौ पुलिसआ हमनो हायो होननानै मिथिनो मोननाय जादों। दायनिगिरिफोरखौ बकुल बस्य, बिकास सरकार, चिरन्जीत सरकार आरो केशव सरकार होननानै सिनायथिदों।